खुलुमबाय दिनैनि बे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै जों खुसेंख्रा जावनो थांनो नागिरदो, जावनानै गोदान जावनाय नायना जानो नागिरदो। दिनै जात्रा बे बोसोरनि खुसेंख्रा एम्फौखौ जावहैनो नागिरदो। बेखौनो जावनो थांगासिनो र'। नै जावनो मोनहैबाला, जायगा मोनहैबा जावना बेसे मोनो बेसेबां मोनाखै नोंसोर नुनो मोनगोन। दे थांग्रोनोसै ने जावनो। बे मोसौआ मा खालामदो दे लोगोफोर मिथिगौ? रनसायाव सिगां लिरबाय थायोमोन ना जोङो, मोसौआ गांसो जायो होननाया नै जागासिनो। मोसौआ गं दं होन्दोंमोन, खिन्थु गंआनो गैया माथो बेहा। नै मासे मोनबाय। एन्जर गोथौ जानो गैला इखो मोनलायला दे। मागुरा गोमालायबाय। ए बाला फ्रु फ्रु ना लस। जानाय नङा, बेयाव बिराद जावनांगोन, हानाय नङालै बेयाव खुसेंग्रा दिहुननो। नहबो यहाँ नहीं होगा रे। जाला सोलायनांसिगोन। फाय बैथि थांसै दुब्लियाव। थफ्ला थफ्लि बाजोब्बाय, नै जायगा सोलायलायनोसै जोङो दा। गैला इयाव हाला, जायगा सोलायलायनांसिगोन। बिराद गोथौ गोथौ जावनांबाय, हानाय नंला बेयाव जों जावनो। जायगा सोलायाबा जानाय नंला, मेंनानै सेस जाजोबगोन ने। नै बे गरंसे नै बे गरंआनो गैला माथो। नैलाय नै गरंसे मोनबाय, मोनखागोन इयाव। जागोन बे खाथियाव। नै खिथौखौ पेथारें खिथिना दोङो। ओंखारबो फिसासो फिसा। ओइ खारबाय। जावै मेंबोजोब्बाय। थांसै जोंनिया दा गोलोमफ्रुजोब्बाय नै मनायाव लाजोब्बाय जगारखौ। मा लाबोनाय जोङो? अ माबि लाना फैदो जगार अबसे जोङो। नैयाव मा दोङो र', नै बुस्थुआ जोंनिया थोबाय, थोसाबबाय। सानैल'आवलाय सानैजों एवना जागोन जों। दा थांसैलै, जावखांबाय बिराद गरम मोनबाय। खैथा बाजियाव हायनाय जों? 10ता बाजियावनो हायनाय, 1ता बारलायलांबाय। थांसै दा। न' मोनसिगोन नै, न' मोनहैबासो हान्थि मोनलायसिगोन। दुगैनोसै, दुगैनानै साफा खालामनोसै। साफा खालामनो होनोसै न'निखौ। आंथ' साफा खालामा, मादारखौ साफा खालामहोनोसै। ओमफ्राय एवनोसै, एवना जानोसै। खालामदो फ्राय एवना जानोसै। दा फ्राय एवना जाबा नुसिगोन दे, खिथिसिगोन दा फ्राय एवना जाबा। नै माहायल'सो मोनबाय, गैया ओरैनो थांगोन नै एक्टिं। फिसिगोनानो माथो गैया नै माहायल'सो, जाब्रा नङा माहायल'सो मोनबाय। गुरानो गैथारा होमबा। मोनजासाबबाय नै।
दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै अननानै बयबो लाइक साबस्क्राइब शेयार खालामगोन होनना बयखौबो आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों